लाइफ होदोनो दागो होदोनो मानसिया सोर फैदों फैयाखै रावबो नोंनि अमाया बेहाय लाइफ होयो साफा नुदोंथ' सोर फैगोन रावबो फैया ओरैनोसो खामानि दं आरो सोर फैनो दालाय मा होनदों थोद दोननोसै आं सोर फैगोन होनबा नेबाय थानांगौ सोङाबाय दे होनबाय थागोन सोरबा बुथेथेनो थाबाय थागोन लाइजाम लिरदोंमोन नोंनो गांसे लाइजाम हेलौ सोर फैखो ओइ थांफिनबायसो सोरमोन फैदो लोगोफोर दसे आंजोंबो जास्ट ओरैनो आरोना दसे हाय सोर फैदों कमेन्ट हरदो मा फैहां थांहां दे सोर फैदोंमोन लाइकआ सान जाबाय ओमफ्राय कमेन्टबो हरा आरोना कमेन्ट हरबासो मिथिगोन सोर फैदों सोर फैदों दे कमेन्ट हरदो होमबासो मिथिगोन राजु बसुमतारी हाय राजु बसुमतारी दे मा ओंख्रि जाखो खोन्थालायदो मा ओंख्रि जाखो राजु बसुमतारी इयावबो खोमथा मोसाहारि हाय आब' दे मारै खबरा नोंना दसे रायज्लायनोसै ओरैनो थास्लायस्लाय ना मा बुङो माइबो हायाखै दिनै माइ हायाखै जोंहा दिनै ओंखायनो दसे आं लाइभआव फैबाय मोजां आंनालाय आब' मोजां दे मोजां थानांगौ अ आंना मोजां आंनाबो दामानि खामानि आरो होमबाबो हाब दे सोर सोर फैदों कमेन्ट हरदो जोंहा ओंख्रिया माबासो खोमथा मा होनो दालिसो ओमफ्राय मेवाजों आलु एवनाय दे
सोर दं दे कमेन्ट हरदो गोथाव दे आब' दालि ओंख्रि जाबाय थायोहाय गोथाव मोनला आङो नै नोंखौ लिंहरदों दिदोम बिलं गोथाव आंनि ओंख्रिखौ होनखो ना माखोथाय गोथावनो गोथाव मोना आङो दालिखौ जाबाय थानायखाय मिनियाबा एसे हि हा होननांगौ होनबासो जायो मानसिया सानफ्रामबो फ्रि थानांगौ मिनिनानै सानफ्रामबो गाबबाय थाबा जाया दुखु थाबाय थाबा जाया नङा होमबा लोगोफोर दे सोर दं कमेन्ट हरलायदो सोर मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो दाथ' 12 जाबायानो ओमफ्राय 12थानि जाफिनबावबायना ओंखायनो सोंफिनलायबाय आं सोर मा ओंख्रि जाखो दे साबा दं सोर ओमफ्राय साबा माबा फैबाय साबा ओमफ्राय 3थाल' लाइकआबो होथारा आरोना लाइकखौ थुलांदो सोर फैदों लाइकखौबो एसे थुनानै होदो फैदों नालाय आयो नोंसा बिराद नाफाम दं नामा आंनोबो एसे हर नाफामखौ नाफाम जोंहा नाफाम मोनजायाखै दाबो ना गुरनो रोङा ना आङो ओंखायनो नाफामबो मोनजानो रोङा नायदै मानो गैया जाखो नाफामखौसो गैया होनखो ना माखो दे आरो सोर मा ओंख्रि जाखो थांबाय नामा राजु बसुमतारी ओमफ्राय खोमदोन मोसाहारि ना मा बेबो थांबाय नामा आगैमोन दङबा कमेन्ट हरदो थाङो फैयोखा लाइभआव नै साब्रैल'सै दिदोम बिलं आंनिया आलदाथार फुंनि माया आलदा जाखोथाय नुस्लाबाखिसैना आङो र' नुस्लाबाखिनो आङो ओमफ्राय फार्स्ट नालाय नायनोबो रोङा आरोना सेरफिननानै नायनो रोङा आङो दे सोर दङ एसे गुसुं लिरना हरदो आं गोलावखौ नायस्लाबनो हाया ओमफ्राय आं सेरफिननो रोङा आरोना सेरफिननो रोङा आङो दे साब्रै दङ ओमफ्राय लाइकआबो 3ल' जाथारदों एसेबो होलाङा आरोना फैबाथाय लाइक होलांनांगौ आरोना आंबा होयो मानसिफोरनिखौ ओमफ्राय मा होनदों जेनेफाग्ला एन्टारमेन्ट गासैखौबो मा होनखोबाल फुंनि 8 बेलासिनि 8 PM जानाय जायो ओं जानाय जायोथ' आरो डाबल फुङाव खेबसे 12थायावबो जागोन आरो बेलासियावबो जानाय जाखायो आलदा अहाय डिसप्लेयाव हा बेहाय दांदोंथ' फैफिनानो रोङा खोमा आङो मबाइलखौबो सेरनो रोंबावलायासो दे सोर दङ होदो दसे जारा फाग्ला इन्टारमेन्ट बयनिसिमबो खुलुमबाय सानखेवाय माब्ला कमेन्ट नायालै नायो मानो नाया जाखो ओमफ्राय आं नुस्लाबा आरोना ओमफ्राय नै दसेनो गोमोरलाङो नालाय ओमफ्राय आं सेरफिननो रोङाखैमोन नायफिननो रोङाखै आरोना ओंखायनो सेरनो रोङा होननानै बुंहरबाय आं सासेनाव सोंदोंमोन आङो
माबायदिबा नुफिनो होननानै माने फार्स्ट ना दिनै होबाय थाया नालाय ओंखायनो रोङा दे हरलायदो मालाय फंबाय ब्लग आयु हेल' हेल' सानकेवाय बालनायु मानो नाया जाखो आयु अननायसो होनहरबायहाय बियो थालांबायथ' आरो हेल' नायो आं सबनिबो भिडिअखौ मानो नाया जानो सबनिखौबो नायो आङो लाइकबो हरो ओमफ्राय बयनिखौबो नायो आङो मालायनि बायदि दसे ओरैनो नायनानै नागारा आङो फुरा माबा नायखायो आं भिडिअखौ सबनिखौबो फुल नायनानैसो आं माबाखायो जै फैबाथाय आंनाव फैबाथाय आं नायखाबाय आरो दसेनो मालायनि बायदि ओरैनो ससे नायनानै ओरैनो दोननाय नङा आं सबनि भिडिअखौ फुरा नायजोबो आंनिखौसो नाया खोमा राजु बसुमतारी सानखे मा जाखोलै सानखे मालायबा मा जाखो बिबा माबा नाया मायासो होनबावबाय आंखौ कमेन्टखौनो हनै फंबायल' सिनायनाय आंखो सिनायनाय मोनदों होनबा अहाय नुदोंमोनबा आंखौबा सिनायनाय मोनलायलायनो सानखेवाय मा होनखो बिबा हौवा हिनजाव होबा जायो नोंहाबो हिनजावखौ लाफानांगौ खाथियाव जाम्बा ओइ माबाखौ होनदां मामोनलाय मिथिबाय होमबासो मोजां जायो आंबा हौवाखौ खाथियाव लाफायो होमबासो एसे जमियो नालाय ना राजु बसुमतारी दाउदै ओमफ्राय सबाय गोथाव नोंना ओंख्रिया जारा फाग्ला एन्टारमेन्टआ मा होखो आदाया नुजायानो मोखां देखायनो लाजिदों खाख्रेबखाय एसे खरलेब नालाय देखायनो लाजिदों आरो सानखे नायलै आंना मालाय माइकि मा होनखोबाल नोंना माइकिया मा जाखो राजु बसुमतारी हा नोंना मिनिनायसो जाबायना फंबाय राजु बसुमतारी मिनिनायसो जाबाय खरलेब होननायनि दाय जास्रोलायबावबायसो हनै मानो बिदि बुंनांगौनो जारलासो जागोनहाय इजा बुंबा बिजा नांजायो खरलेब होननायनि दाय जाबाय सासेया नुजायैनि बुंबाय खरलेब होननानै दाना दायसो जाबाय मानो बिदि बुंनांगौनो ओमफ्राय साब्रै दङ ओमफ्राय दे हरदो दसे ओरैनो आरोना राजु बसुमतारी बरिया जादों आब' जामारदों बरिया जादों नङा बुथेथेसो जेबो बरिया जायाखैदां माने ओरैनो बुंहरबाय आरोना आं होद नों मानो खिनो ओंखारखो दसेनोलाय आंजों दसे रायलायबावदो खिखौ दोनथ'दो एसे लाबथा दानो खिथ'नाङा दसे थाबाव सानखेवाया खिनो ओंखारबायनो दसे थाबावदो आंजों राजु बसुमतारी आं थांबाय राजु बसुमतारिया थांबाय खोमा होमबा आंजों गोबाव थालाया आंबा गावसोरजों थायो गोबाव साथामल'सै सोर दं दे सोर दं कमेन्ट हरदो
थांजोब्बाय खोमा ना गोदान गोदान सफैखोना माखो नाफाम जाना थांदोंलै ना मा होनखो दे खिदो थानो हायाबालाय आरो खिनो ओंखारथारबायबालाय माथो खिदो होमबाबो दसे फैनायनि थाखाय आंनि लाइफआव गोजोननाय थाबाय केबि स्टार ब्लग हेल' दिदि हाय हाय दे सोर मा ओंख्रि जाखो गोदान फैनायफोरा खोन्थाहरलायदो लाइक होदो लाइक होलांदो आरोना आंबा बयनिखौबो थुलाबायथारो थुद्लाबला जोबथारो आङो बयनिखौबो आरो सोरबालाय फैदोंबा बिराद गोबाव गोबाव थाखायो आरोना आङो खामानिखौबो दोनथ'नानै थाखायो आरो गोबाव गोबावनो के बिदां स्टार बिलं मा ओंख्रि जाखोब्रा जोंहाना ओंख्रिया माबासो गोथाव नंथारा दालि ओमफ्राय मेवा गोखैजों आलु एवनायसो दिनै मंगलबार ना मिरामिस आरोना ओमफ्राय जेबो गैया ओमफ्राय नोंनालाय मा ओंख्रि जाखो केबि स्टार ब्लग नामा गरम जाबायहाय मेगन बुथेखाया लाजिदोंमोन मेगना एखे बुथे जाजोब्बाय आंना माइ हानानै गंनाया बांसिन ओरै गंनानै हानाय नालाय मेगना बुथे जाजोब्बाय बुथेखायाव आरो बुथे जाबाय आरो माथो रावबो लाइक होथारा सोरबा गोदान फैदोंबा लाइक होदो गोदान फैदोंबा सोरबा गोदान फैदोंबा लाइक होदो कमेन्ट हरदो मा रावबो कमेन्ट हरला आं बारा नायनो रोङैखायनो हरला खोमा मेगन बुथेखायनो नुनो नागिरलाहाय मेगना नुस्लाबा माइ हानानै गोलोमदै हाबनानै बुथे बुथे जासिनबाय आंना मेगना इबा सोर हरखो केबि स्टार ब्लग आइ वान लाइक इउ मादै दे गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय सोरनिखौबा नायस्लाबनो हायाखैबा थांबाय लोगोफोरा खावसे थांजोब्बाय सोर रागा जोंखो मादै लाहा न'खराव साबेसे दंब्रा केबि स्टार ब्लग नामा जाहा न'खराव माबा आइ दङ बिखुनजो ओमफ्राय आंनि बोराइ ओमफ्राय फिसाला सासे दङ आंना गासै साब्रै बारा मानसि गैया आरोना जोंहाबो न'खराव आंना फिसाला सासे दङ मनिल ब्लग हाय हाय निलबग मा खालामदों आब' ओरैनो दङ दिनै माइ हायाखै मंगलबार नालाय गामियाव माबा आर'ज होयो ओंखायनो आर'जनिफ्राय थांनानै दासो फैदों ओमफ्राय दसे ओरैनो लाइभ होनोसै होननानै होबाय आं अके मनिल ब्लग अके
गाबोननिफ्राय हालायनोसै आरो दिनै मंगलबार नालाय हाथ'वाखै माइखौ। मा गामिनि आंना मा गामिनि मा खोन्थाबावनोसै कार्बि आंलंनिमोन आरोना आङो लांहिन जामुगुरिनिमोन कार्बि आंलंनिमोन आरो ओमफ्राय दा बेलेगाव हाबा जाफैबाय आरो आङो माबायाव हजाइ डिस्ट्रिक्टआव हाबा जाफैबाय आङो माबाया लालमाथि होननायाव हाबा जाफैबाय। एखे खना दा बोराइनि न'आ मोजां दे मनिल ब्लग मोजां दे के खुंगुर बर' हाय जोंना गामिया खना जाफैबाय आंना बोराइनि न'आ एखे खनाथार आरोना हजाय माबा जाहैबाय हजाय डिस्ट्रिक्टआवसो जाफैबाय नालाय हाबाया आंना बिजाय ओमफ्राय लालमाथि होननाय गामियाव आरो गामिया एखे खनाथार हाग्राबारि। दे सोर सोर दं ओमफ्राय कमेन्ट हरलायलायदो एसे हरदो होनबासो मिथियो नालाय। मनिल ब्लग केबि स्टार ब्लग लांहिनसो नामा होमबा ओं आगरहाय लांहिनमोन कार्बि आंलं लांहिन जामुगुरिनिमोन आरो आङो ओमफ्राय बेलेगाव हाबा जाफैबाय दा। दे ओमफ्राय सोर सोर अबेनि खोन्थाहरदो खिनानै फैखांबाय सानखेवाय फैबाय दे मोजां खबरा आंना माने माइ हागासिनो दं आरो दा माइ हागासिनो जोंहा दिनै मंगलबार नालाय हाथ'वाखै आरो दिनै आर'ज दं नालाय गामियाव दसे ओंखारलांबाय ओमफ्राय बिखुंगुर बर' मा ओंख्रि जानायमोन जोंहा माबासो दालिसो ओमफ्राय मेवा गोखैजों आलु एवनायल' जोंहा दिनै मिरामिस ओंख्रियानो गोथाव नङा जोंहा दिनै होमबाबो जासाबबाय। ओमफ्राय राजु बसुमतारिया माखौ दोननो होखो लाइभखौ दोनथ'नो होखो ना माखो आंखौलाय आं दोनथ'वा दानो दसे रायलायबावगोन। दे साबा दङ सोर सोर दङ गुमा मोनाखै नामा बाजै मोनाखै जोंहा गुमाखौनो हमो नामा माइ हानायाव आंबा माइ हानायखौ माला हागोन होननानै एखे हासोयो आखाइफोरा नुवाखै दोलाबजोबबावबायसो नोमबाजैना गुमा थुमा नाया आङो अननानै आंखौबो लोगो खालामदो मनिल ब्लगाबो बिखुंगुरखौबो एसे सापर्ट खालामनांगौनो नोंसा सापर्ट खालामलायदो सानैजों आइएनडि बड' गामि र' बाजै आं मोजां मा नै आया है बेटा हेल' आगै बिबुंथि नार्जारि हेल' आगै हेल' बेयावनो दोन आंना बेटाया स्कुलनिफ्राय फैबायहाय दाना ओंखाम ओंख्रि बिसिगोन खोमा हा रुबाल दसथाथ' बाबा
मा होनखो नुलाबायला आङो नुवाखिनो फिसालाजों रायलायनानै ओरैनोबा मेगन बुथेजों नुखाया अदालगुरिनि हे I am from अदालगुरि मादै के स्टार्टआ अदालगुरिनि ए ओइ सानके रहाय दे सबबो होलायलायबानो जाबाय लाइकखौलाय आंबा सबनिखौबो होयो फैदोंबा लाइक होनानै गालां लोगोफोर अननानै फंबायमोन बिनानावमोन मा मा बुङो बाल सानखे वाइ जाद होनोहाय न'आव थांनांसिगोनसो नामा मा एदाव हरबाय थायो दे कमेन्ट हरदो ओमफ्राय ओंखाम जायाखै नों जागोन ओंखाम जानोसैनो थां हारसिं खुरनानै जा सानखेवाय आं मा घर में है नों र' सानखेवाइ र' न'आव दंना नोङो दा थांगोन आङो खाथि नंगौना नङा नागिर थांगोन आं सोर बुंदों बे गथ'नि थाखायनो आङो माबाखौनो मेसेजखौनो नुस्लाबबावलासै जे नाहरनानैनो हारसिं खुरनानै जायो थां दा खुरनांगोन आङो आं खालामदों जलथा आइएनडि बड' आं मा मोनामग्रा दैयाव थांग्रोनि ए थां दे थां फंबाय दे दसे फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे आं नायलांबाय था नोङो केबिस्टार ब्लग ओइ फ्रेन्ड अननानै आंनिखौबो भिडिअखौ नायदोब्रा आं नायखायो समनिबो भिडिअखौ एसे सुपार खालामनानै होदो केबि स्टार ब्लगनिखौ सोरबा माबि र' आं लादोंथ' अनै माबा मबाइलखौ बिला बायबाय थायो आयु आंनि मबाइलखौ थिखो नागिरदों थिखोथ'नाङा र' दासो स्कुलनिफ्राय फैनानै र' दे नोङो जि दिसथाबहाय आंना फिसालाया हनै माबा मबाइलखौनो थिखोब्रबनो नागिरलाबायथारबायसो हाय ओं हाय र'हाय बाबा मानो बिदिहाय रागा जोंथारदों हाय र'बाल दसे नै लोगोफोर माबा आंना एकदम फिसालाया ओंखाम जानो मानो जालाबायगासिनो दा मा खालामदों ओरैनो आयौ र' होनाखै
ओरैनो दङ ओरैनो दङ ओरैनो दंथ'योमोन दा नै ओमफ्राय दा फिसालाया ओंखाम बिगासिनो आरोना ओंखाम हैनांसिगोन आङो दा दसे दसे थाथ'दै मबाइल मोनबाय मबाइल गंसेखौ हरबाय आङो ओंखायनो सिरि थाबाय पबि ब्लग जादो आंथ' जाखानाय दाय फिसालाया ओंखाम बिदों स्कुलनिफ्राय फैदों दासो ओमफ्राय ओंखाम जानोसै होन्दोंमोन आरो मबाइल मोनबाय नालाय दा दसेबाबो थाथ'सिगोन आरो दा मबाइल मोनबाय मबाइल गंसेखौ हरबाय आङो ओंखायनो सिरि थाथ'लायबाय आरो सानकेवाय क्या खबर था हाय मा खबर जानो मोजां आरो आंनालाय बि ब्लग ओमफ्राय नोंलाय दिनै माबायाव थाङाखै खामानियाव थाङाखै पबि ब्लग नोंलाय खामानियाव थाङाखै दिनै ना दिनै खामानि गैया खामानि गैया नोंना दिनै थांदो थाङाखै पबि ब्लग खामानियाव थाङाखै दसे मालाबा रेस्ट लानांगौना सानफ्रामबो मारै मावहैबाय थानो राजु बसुमतारी आब'आ बाजैयाखै मा होनहरखो राजु बसुमतारी पबि ब्लग माबार नायलै नायो नायनायालाय ओमफ्राय मेगना आंना बुथे नालाय बारा नुनो नागिरा माइ हानानै बुथेसिन जादों आंना मेगना गंनाय जाबाय थायो नालाय ओमफ्राय मेगनानो बुथे जाबाय नायदों नायनायालाय थाब थाब नायदों बारा रोङाना आङो नै ओमफ्राय गोमोरलांबाथाय आङो आरो सेबफिननो रोङाखैमोन दहाय ओमफ्राय दासो माबाफिनबाय आरो राजु बसुमतारीया आब'आ बुजियाखै खोमा थांथ'आ बुजियाखैमोनथ' आङो राजु बसुमतारी दहाय नों मा होनदोंमोन बुजियाखैमोन आं माबार नायलै सानखेवाय मा होनदों आयु माबा माबिसो थुफ्लांबावबाय आंहा सानखेवा मा नायनो रोङा नालाय थाथ' जागोनथ' आरो सानखेवाय नायनो रोङा आं बारा माने बुहुदानो रोङा आं नायनो राजु बसुमतारी अलै एमार सामब्राम हेल' आगै हेल' दासो फैदों नोंहा सामब्राम आगै मा मावामोन दिनै सामब्राम आगै मा मावामोन दिनै खोन्थाहरदो थांफिनबाय नामा आन्द्रायावसो दङ आं सामब्राम आगैया आन्द्रायावसो दङ बेलेग जायगायाव बै चेन्नाइफोराव जागोन बिना आन्द्रा नालाय बिदिसो बुजिबाय आं ओमफ्राय दिनै खामानि गैयामोन आरोना सामब्राम आगै ना रेस्ट मोनदों खैथा जाखो दालाय नाथुरनो आदार होनो फैदों नाथुरनो आदार होनो फैदों दे मोजाङै माव मोजाङै बेलेगाव थांनाय नालाय मोजाङै मावबानो जाबाय दङ
सानखेवाय आं आरो खारबावनोसै नोङो सानखेवाय खारबावनोसै नोङो खारनो नोंलाय ना खिनो ओंखारफिनबाय खिनाया दहाय क्लियार जायाखै नामा सानखेवाय दहायनो बुरजा खिखानांगौमोन खारबायबा माबा लाइक होलांबानो जाबाय आरो खारनोसैबा ना मा होनो सानखेवाया खारनोसैनो आंनि लाइफनिफ्राय दे सोर दं कमेन्ट हरलायदो आंबा बेलेगजों एसां गोबाव थायो आंहा रोङा नालाय लाइभ फैनोबो ओमफ्राय नै दिनै फैलायबाय आरोना आं दाखालि फैनायखौ आपलड होआखै आङो ओरैनो जास्ट फैदोंसो माबादोंसोमोन आरोना ट्रायसोमोन दाखालिना आं खारबायलै सानखेवा खारबाय दे थां खिनो ओंखारदोंबा सामब्राम मा होनखो र' मा राजु बसुमतारी थांखो राजु बसुमतारिया थांबाय गोजोम बय ब्लग हाय आब' सना हाय फंबाय दे सामब्राम मिस्टार सामब्राम माबा फुथुला हरबाय मिनिखो ना माखो आं नायनो रोङिखाय रोंबांथारा आङो राजु बसुमतारिया मा होनदों दंलै सामब्रामखौ होनहरदों खोमा गोजोन बय ब्लग आब' आं अहाय सोरबा फन हरलायबाय आंनि मबाइलाव हरबाबो थिखो आङो लोगोफोर फन रायलायलां होमबाबो लाइभआव दसे थाबावगोन राजु बसुमतारी अके सामब्रामखौ होनहरदों खोमा दे सोर दङ कमेन्ट हरलायदो आरोना दसे रायलायबावनोसै माबा ओंखाम उखैथारबाय माबाबायसो होनलाबायगासिनोहाय सयथिबो नैबे दै माबानिया फुलनि दैया राजु बसुमतारी अके मिस्टार सामब्राम मा ओंख्रि जाखो आब' जोंहा ओंख्रिया माबासो आगै दालि ओमफ्राय मा होनो आलुजों मेवा गोखै एवनाय दिनै मंगलबार नालाय मिरामिस आरोना जि देखायो बे मबाइला हर मबाइला फिसालाया माबा गाबलाबायबाय मबाइलखौ बिफाया लालायबाय नालाय आरो गाबबावबायसो मबाइलखौ होथ' मबाइलखौ मा ओंख्रि ए सामब्रामा होनबाय ए आं ओंख्रि संनायखौ खोन्थाहरबाय नालाय ओमफ्राय ए होनफिनबाय आरो गोथाव नङा दिनै ओंख्रियानो मिरामिस नालाय दिनै मंगलबार दिनै आर'ज दङ गामियाव ओंखायनो आर'जआव थांदोंमोन आरोना ओमफ्राय दा फैफिनबाय ओमफ्राय दसे लाइभ फैनोसै होननानै माबाबाय आं मिस्टार सामब्राम आब'ना बबावहाय मोनलाय जायगाया माबा आंनिया आं माखो बोरायनि जायगाखौ खोन्थानोसै आङो माबा हजाइ डिस्ट्रिक्टआव आंना ओमफ्राय गामिया माबा जाहैबाय लालमाथि हाय पाबि हाय होनहरदों हाय होनबाय आं ओमफ्राय नों अबेनि मिस्टार सामब्राम राजु बसुमतारी आं दुगैनि र' आब' दे दुगैहैदो दे होमबालाय राजु बसुमतारिया दुगैनोसैनो मिस्टार सामब्राम आं
ओमफ्राय आब' माबा होनलायलाय आं सोङोलै आब' सिनाया ओमफ्राय मा होनखो आं बुजियाखिसैनो मा होनखोथाय आगै मिस्टार सामब्रामा मा बुंखो आं बुजियाखिसै आं सोंगौल' सोंगौल' आब' मा जाखोबाल सेरनोबो रोंला नालाय आंहाबो बारा सिनाया ओमफ्राय फबि बर' होनखो नै जों फैदों फबि माब्लाय मोननैजों फैदों बुजियाखिसैनो आङो आंबा मा रायलायदोंमोन नामा दहाय नों बुजिदों आंबो बुजियाखिसै मा होनखो मिस्टार सामब्राम आंना